टंलायाव बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां बेडमिन्टन टुर्नामेन्ट खुंनो थाम-थिम जाबाय। टंला सुमाफारा फोथाराव 25-26 एबा गाबोननिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंफुंगोन मुंदांखा गेलेनाय बेडमिन्टनखौ। बेनिनो गेलेग्रा थावनिखौ साखोन-सिखोन आरो थाम-थिम खालामबाय। जायफोर गेलेगिरिफोरा बाहागो लानो गोसो बिथांमोना बाहागो लानानै गेलेनायनि गेजेरजों बान्था आवग्रिनो हागोन। उदालगुरि जिल्ला टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिगांनि बोसोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो गाजा-गोमजायै खुंफुंगोन बेडमिन्टन बादायनाय। मिथिहोदों गेलेनाय बादायनायाव गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय आरो हालामनि गोबां गेलेगिरिफोरा बाहागो लागोन। गाबोननिफ्राय जोंहा साननैनि हाबाफारि लानानै जे टंला बड'लेण्ड मार्टेस मेम'रियेल बेडमिन्टन टुर्नामेन्ट 2025 बेयो जोंहा गाबोननिफ्राय लानानै साननै हाबाफारि जागोन। बेयो जोंहा हाबाफारि बायदियै जिखिनि टुर्नामेन्ट कमिटिया खालामनांगौ बेबायदि बेबस्थाया अलरेडि जाजोब्बाय। बिनिनो दिनै जोङो ओरैनो टुर्नामेन्ट कमिटिनिफ्राय प्रेक्टिस हिसाबै जों नैबे फिल्डआव जोङो ट्राइ खालामदों जाहाथे जायफोर बादायारि बिथांमोना फैगोन जाहाथे बिथांमोना नैबे फिल्डआव जेबो प्रब्लेम मोना एबा उसुबिदा मोना बिनि थाखाय जों मोनसे प्रेक्टिस ओरैनो मेच गेलेनाय हाबाफारि लादों। दासिम मोनबेसे टिमा सफैनो हाखो? टिम हिसाबै जोङो जगाजग दङ गोजान गोजान जायगानि। दा बिथांमोना जोंहा जिहेथु गाबोननिफ्राय खेलाया जागायगोन दा बेखायनो जोंहा गाबोन 3थासोनि गेजेराव गासैबो प्लेयारफोरा सफैजोबगोन होननानै जोंनिसिम फोरमायहरदों। बान्था हिसाबै माबायदि? बान्था हिसाबै जोंहा बेवहाय 3 केटेगरियाव खेलाया जागोन। फार्स्टआव जोंहा आन्डार 14 इन्टार उदालगुरि डिस्ट्रिक्ट बे खेलायाव जोंहा 2 बान्था थागोन, उइनार्स आरो रानार्स आप। उइनार्स हिसाबै जोङो 3000 लाखिदों आरो ट्रफि आरो सार्टिफिकेट, आरो लोगोसे रानार्स आपआव थागोन जोंहा 2000 आरो लोगोसे ट्रफि आरो सार्टिफिकेट बे थागोन। आरो बेनि अनगायै जोंहा नन रेंकिं थागोन। बे नन रेंकिंआव जोंहा 2 बान्था थागोन। उइनार्सआव जोंहा 20,000 केस प्राइज थागोन आरो लोगोसे ट्रफि उइथ माबा थागोन जोंहा सार्टिफिकेट थागोन। आरो लोगोसे रानार्स आपआव जोंहा 10,000 आरो सार्टिफिकेट आरो ट्रफि बे थागोन। आरो मोनसेया जाहैबाय जोंहा पेटार्न। दा बेवहाय जोंहा बेयावबो 2 प्राइजखौ जों लाखिनाय जादों कमिटिनिफ्राय। उइनार्स हिसाबै जोङो 15,000 सार्टिफिकेट उइथ ट्रफि आरो लोगोसे रानार्स आपआव 8,000 केस प्राइज आरो लोगोसे सार्टिफिकेट आरो ट्रफि बेखिनिया थागोन जोंहा। गेलेनायनि थाखाय एडमिसन बेफोरबायदि थागोन नामा? गेलेनायनि थाखाय जोंहा नन रेंकिंआव एडमिसन फिस 1000 थागोन आरो लोगोसे पेटार्नाव थागोन 800 आरो आन्डार 14खौ जों माबा मोनसे मिनिमाम एमाउन्ट लानाय जागोन। बे समाव आं गासैबो गेलेगिरि मोजां मोनग्रा एबा प्लेयार्सफोर बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों जायफोरा गेलेनो गोसो गुदुं बिथांमोना जाहाथे नैबे जोंनि टंला बड'लेण्ड मार्टेस मेम'रियेल बेडमिन्टन टुर्नामेन्ट 2025आव जाहाथे बाहागो लाफैयो आं बेखौ टुर्नामेन्ट कमिटिनि जानानै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे बेवहाय टुर्नामेन्ट कमिटिनिफ्राय थानायनि आरो जानायनि सुबिदा आरो बेनि अनगायैबो जोंहा मा सुबिदाखौ जों होनांगौ बेखौ जोंनि टुर्नामेन्ट कमिटिनिफ्राय होनाय जागोन। गोजोन्थों।